खुलुमबाय आंनि अनजाग्रा स्टुडेन्ट्सफोर बिमा बिफाफोर जोङो दिनै बे जोंनि सेन्ट जन्स स्कुलाव प्रेस कनफारेन्स खालामगासिनो दङ मानोना जोङो गोदान इनिशिएटिभ लाबाय जोंनि गथ'फोरनि थाखाय इन्टिग्रेटेड कोर्स खालामनो नागिरबाय साइन्सनि थाखाय बेयाव जोंनाव नीट जी आईआईटी KVPY और क्यूट यूजीनि कोचिं खालामजानाय जागोन जोंनि गथ'फोरनि थाखाय बेनिखायनो जाय गथ'फोरा क्लास 10 एग्जाम को मेट्रिक एग्जाम को खालामजोब्बाय दा बिसोरनि रिजल्टनि थाखाय नेगासिनो दङ बिथांमोननि थाखाय जोङो गाबोन 10 बजेयाव कैरियर काउंसलिंग प्रोग्राम्स को जों खालामबाय बे कैरियर काउंसलिंग प्रोग्राम को खालामनो थाखाय जों बयखौबो दैदेननो थाखाय गुवाहाटीनिफ्राय बे मोशन कोटा सेन्टारनिफ्राय डिग्निटिसफोरा फैगासिनो दङ बिसोरो जोंनि गथ'फोरखौ दैदेनलांगोन बिसोरनि कैरियर ऑप्शननि थाखाय बिसोरो बानजायगोन जोंनि गथ'फोरा हेफाजाब मोननो हानाय बादि आरो बिसोरनि फ्यूचरखौ बिसोरो मोजाङै चुज खालामनो हानाय बादि आवगायनो हानाय बादि आरो गावसोरनि जिउनाव गोजोननाय मोननाय बादि बेखौनो जोङो खालामनो नागिरगासिनो दङ अन्नानै जों बयबो हेफाजाब होयोब्ला बे सेन्ट जन्सनि जे इनिशिएटिभ जागासिनो दङ बे इनिशिएटिभआ सक्सेस जागोन होननानै आं गोसो जायो आं मिजिंथियो औ कैरियर काउंसलिंनि उनाव जोङो बे साइन्स स्ट्रीमनि थाखाय इन्टिग्रेटेड कोर्सखौ जों आरम्भ खालामगोन बेयाव नीट जी आईआईटी KVPY और क्यूट यूजीनि कोचिं क्लास जानाय जागोन आरो बेनि अनगायै आं बुंनो गोसो जायो जोंनि टीचार्सफोरा गासैबो हाईटेक खालामखानाय मानोना बिसोर गासैबो क्वालिफाइड जाखानाय सासेया राजस्थान कोटानिफ्राय फैगोन आरो सासेया जोंनि गुवाहाटीनिफ्राय फैगोन आरो गासैबो गुबुन गुबुन दिल्ली आरो बम्बेनिफ्राय टीचार्सफोरा जोंनाव फैगोन आरो साबा टीचार्सफोरा जोंनि गथ'फोरखौ कोचिं खालामनो थाखाय सेन्ट जन्सआवनो रिसाइड खालामनानै जोंनि गथ'फोरखौ हेफाजाब होगोन बे प्रग्रामा बोसोरसेनि थाखायल' नङा बोसोरनैनि थाखायल' नङा बे प्रग्रामा थांबाय थागोन बोसोरफ्रोमबो जों एडमिशन लाबाय थागोन जोंनि गथ'फोरखौ हेफाजाब होबाय थागोन बे इन्टिग्रेटेड कोर्सजों लोगोसे जागोन दे गुवाहाटीयाव थाङोब्ला जोंनि गथ'फोरा मिनिमाम कोर्स फीनि थाखाय 1.5 लाख को बाहायनांगौ जायो आरो बेजों लोगोसे एकोमोडेशन थांनाय फैनाय थानाय लोंनाय जानाय गासैबोनि थाखाय ज' खालामनानै बोसोरसेयावनो जोंनि गथ'फोरा 3 लाख नङाब्ला 3.5 लाख थाखा खरसा खालामनांगौ जायो बेनिखायनो जों सानदोंमोन जोंनि रुरल सेटअपखौ लानानै जोङो बे गुवाहाटी मोशन सेन्टारनि गासैबो दैदेनगिरिफोरजों रायलायनानै जोङो बाजेटखौ लाबाय सासे गथ'नि थाखाय 90,000 जों बिसोरनि कोचिं फीसा जाजोबगोन आरो बिसोरनि एकोमोडेशना आरो 50,000 जागोन बेनिखायनो जों सानदोंमोन 1.5 लाख जों बिसोरनि थानाय लोंनाय जानाय फरायनाय कोचिं खालामजानाय गासैबो जाजोबगोन 1.5 लाखनि गेजेरावनो बेनिखायनो नोंसोरो अन्नानै साननो नाङा बे थाखा फैसानि थाखाय नाङै थाखा फैसाया गुवाहाटीयाव थाङोब्ला गोबां बाहायनांगौ जायो 3 लाख 3.5 लाख बाहायनांगौ जायो नाथाय जोंनि सेन्ट जन्सआव 1.5 लाखनि गेजेरावनो फरायनायाबो जासिगोन आरो थानाय लोंनाय बोर्डिं गासैबो एक्सपेन्सआबो जोंनि 1.5 लाखनि गेजेरावनो जासिगोन होननानै नोंसोरनाव फोरमायनो गोसो जायो जों जे गथ'फोरा दा एग्जामखौ होजोबबाय रिजल्टनि थाखाय नेगासिनो दङ बिथांमोन बयबो जोंनि बे जागोन गाबोन काउन्सिलिं सेसनाव बाहागो लानो आं नोंथांमोन बयखौबो खावलायो फैदो जों बयबो दैदेनलांजानोसै बे बिथांमोननि हेफाजाबजों बे काउन्सिलिं होग्राफोरनि हेफाजाबजों बेनिखायनो फैदो जों नाजावनो गोसो जायो नोंथांमोन बयखौबो गाबोननि काउन्सिलिंआव 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पिकिं कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन बेनिखायनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन